basket. Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअआवहाय बयखौबो गोसो गोथारै आरो गोसोआव फुंबोरावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ so first of all सिगाङावहायनो thank you very much each and everyone नोंथांमोननिसिम दि नोंथांमोना आंनो एफा मोजां भिउस होगासिनो दङ साननै सानथामावनो आंना नै 10,000 20,000 थांगासिनो दं भिउसआ so बिनि थाखाय thank you very much माने एक्सपेक्टेशनबो खालामाखैमोन जेबो सानाखैनोमोन मानो बुङोब्ला आंनाथ' इउटुबआ थैसोमनानै थाखाबायमोन so दाखालि फैयासै आङो खुलिफिनदों बाहाय भिउस मोनगोन ना मोना आंनि नटिफिकेशन नोंथांमोननिसिम थांगोन थाङा बेखौ आं जेबो सानाखैमोन मानो होनब्ला इउटुबआ एसे गोदोनानै थायोबा एसे गोबावजों भिडिअ होबा भिउसआ बारा माने फैया नालाय खम फैयो ओरैनोबोथ' भिउसआ इमानखिनि 40फोर 30फोरथ' जाहैखायामोन आंना थाबैनो लासै जायोबाबो साननै सानथामाव बिदि भिउस फैयामोन आरोना नोंथांमोना आंखौ अननायनि थाखाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय thank you very much each and everyone नोंथांमोना आंखौ आंनि भिडिअखौ बिदिनो नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम मोजां मोनाबाबो ओमफ्राय दिनै आं मोनसे पार्सेल बिहरदों मोनसे बास्केट बिहरदों आङो बेखौ नांगौ आंनो एक साइड बिदिनो थानाय बे बास्केटखौ बिहरदों आं नोंथांमोना माबायदि नुदों खिथाहरबानो जाबाय बे बास्केटखौ आंनो नांगौ बेखायनो आं बिहरदों नांगौ बेहाय आंनि बुस्थुफोर सोनो आङो जेब्ला नोंथांमोननो हैगोन ना आङो पार्सेलखौ अब्ला बेहाय सोना लांजोबगोन आङो नोंथांमोना जेखौ फसायो लाबानो जाबाय आं ओरैनोथ' आङो नोंथांमोननो आपडेट्सथ' होजोबाखै बिनि फारसे जायखिया होनो होननानै थाखादों आङो जेब्ला आङो लन्च खालामगोन बिनि सिगां आङो फुल डिटेल्स आं माबायदि सेल खालामगोन बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन आङो जायखिजाया आङो लकेलिटियावहाय आंबो हैगोन नालाय माखासेनो जेनेबा आंनि जायगाफ्रावनो सोरबाफोर नांगौबा सोरबाफोर फैनो हायाबा जोंनिसिम आं हैगोन आरोना स' बेनि थाखायनो बे बास्केटखौ आं दोनखाबाय जाहाथे नोंथांमोना माबा मोनसे फसायबा लाबावनायनि ओंखायनो दोनखाबाय आरोना ओमफ्राय ज' लानानै थांगोन आङो ओमफ्राय दिनैनि ब्लगा मा देखायलांनो हायो आं नोंथांमोन देखायलांनोसै नाजानोसै जायखिजाया आङो 8 मिनिटनि ब्लग लाबोगोन 8 मिनिटआव नोंथांमोना मा नुगोन नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आंबो अबाव थाङा मिन्थिथ'वा जायखिजाया टाउनाव खामानि दं दा मोनायावहाय दा बुस्थुफोरबो लायनांगौ माने एक्सुवेलि आंना खामानिया टाउनाव जाखाबाय दाथ' मानो होनबा आं टाउनाव खामानि बे जे आं दा खालामगासिनो दं बे टाउनाव नालाय स' बाहाय थांबाय थानांगौ जायो नायबाय थानांगौ जायो ओंखायनो ओमफ्राय बे 8 मिनिटनि भिडिअआवहाय नोंथांमोननो मा देखायनो हायो आं देखायलांसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला एबा आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट दङबा नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना साननो हागौ आंखौ माने बे ड्रेसखौ गानदों होननानै आंहा डिउटिया दिनै मर्निंमोन नालाय 8निफ्राय 12 नालाय ओमफ्राय दा आं फैबाय न'आवहाय फैनानै डाइरेक्ट आं भिडिअखौ लाबाय आरोना नोंथांमोननिसिम जोंहा डिउटियाव नै बिदि खानाय जेबो हगारनो बायो हगारनो मोनो खोमा आंखौ मिन्थिया खिन्थु आङो डाइरेक्ट बिदि चिलिलि खालामनो थाङो आङो चिलिलि खालामनो थाङो आङो बेहाय जेबो खानाय दाफैदों होननानै आरोना ओमफ्राय सोरबा नैबे खिथौआवहाय खफा खाथ'बो आरोना आं खाथ'बासै डाइरेक्ट बिदि लाबाय आं खानानै फ्रादनो मोजां मोनो एखमबा लादावनांगौनो बिदि चिलिनिबो ओमफ्राय गोबाङानो सोंहरदों मानसिफ्रा कमेन्टआवहाय आब' नों मा मावदों साख्रि मावो नामा मा मावो नामा होननानै बुहुत मानसिया सोंहरदों आङो जास्ट सोरनिबा कमेन्टखौ आं रिप्लाइ खालामखादों आरोना थेवब्लाबो आङो ओरैनो क्लेरिफिकेसननि थाखाय बुंना होनोसै 2 years कर्स लादोंमोन आङो रेडिअल'जि टेकनिशियान स' दा बियो माबाया थिउरिया जोबनानै दा जोंना प्रेक्टिकेल जाबाय इन्टार्नशिप जाबाय जोंना दा माबायावहायनो आइ आफा हस्पिटालावहायनो दा इन्टार्नशिपखौ आं लागासिनो दङ खालामगासिनो दङ दा 1 मान्थआनो जोबाखै इन्टार्नशिपआ मेबि 6 मान्थ इन्टार्नशिप जोंना दा बे कमप्लिट जानानै आरो थिउरि दंबावो स' बेखौ कमप्लिट जानानै जोङो माबा होनो हाबाय आरो एप्लाइ खालामनो हाबाय आरो दा गोबाङानो सोंहरदों माखासे मानसिफ्रानो सोंहरदों आब' मा मावो मा खालामो अबाव डिउटि मावबाय नामा होननानै माने डिउटि माने ओरैबायदि जायो जोंना मर्निं शिफ्ट थायो इभिनिं शिफ्ट थायो नाइट शिफ्ट थायो आरोना माने जेनेबा दिनैहाय फुङावबा गाबोन बेलासि समफोर इभिनिं बिदि थायो आरोना माने बयहाबो नाइट शिफ्ट इभिनिं शिफ्ट मर्निं शिफ्ट रानजोबदों आरो बयनिबो स' बेखायनो गावनि समायखौ लानानै थांनानै फैनांगौ जायो आरो बेखायनो जा गोबाङानो सोंहरदों आंनाव माबा मोनसे मावो नामा मा मावो नामा दा बिदि मावथ'वाखै जोंना इन्टार्नशिप जागासिनो दङ 6 मान्थनि इन्टार्नशिप दा जोंना थिउरि जोब्बाय दा प्रेक्टिकेल जागासिनो दङ आरोना क'क्राझार आइ आफा हस्पिटालावहाय लावजों दिब्लायनि ना गिदिरजों एलाय नायनो नाखौ गिदिर एकदम बिराद मोजां मेजेम गोनां दिब्लायनि बिराद टेस्टि जानो
आरो बेनिफ्राय बै मैथानि नाजों ना बरालिजों बिराद गोथाव मैथा गोरलै एकदम नायाबो दिब्लायनि बेबो दिब्लायनि नंगौ न' जाखो नंगौ बिराद दाम गोसानिखासो बिराद टेस्टि आरो एकदम बिदैया नै दा आङो रेडि जाबाय एकदम दुगैनाय साफानो दा थांनो नागिरबाय टाउनावहाय आं माखासे खामानि होबोदोंमोन टाउनावहाय दा बियो जाबायनो दा बेखौ लायनो थांनो नागिरदों आङो स' नोंथांमोनाबो आंनि भिडिअनि गेजेरजों थाबाय थाबानो जाबाय नोंथांमोननो आङो देखायनो नाजानोसै एसे एनै जिथु हायो बिदिब्ला ओंखारसै ओमफ्राय अबावबा थांनायनि सिगां बाथौखौ खुलुमस्रांनानै थांनो मोनाबाथाय गोसोखौ बोरैबा मोनो ओंखायनो खुलुमलाङो आरो आं जेरावखि गोजान थां खाथि थां जेब्लायबो आरो नै दा आङो फैदों आंनि प्राइस टेग बख'नो थाखाय आङो गासिबो मबाइलावनो जों कास्टमाइज खालामजोब्बाय माबायदि गोसो माबायदि होगोन बेखौ जों अनकुट खालामखानानै मबाइलावहाय जास्ट बख'नांगौल' बेखौ आं बख'फैदों आरो दा ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नैलाय आं मोनसे ब्लेक खालामदों मोनसे वाइट खालामदों आरो आङो मोनसे ब्लेक थाबाय मोनसे वाइट थाबाय आरो मोननैयावबो मालाबो जना होबाय आंना बाल ओमफ्राय नै दा खालामखांबायानो जोब्बायानो दा बेखौ बख'नानै लांजोबनोसै बिनि उनावहाय नै गस्लाबो लांफैदोंमोन गस्ला वाइट टि सार्ट नांगौमोननो बेखौ लांफैदों ओमफ्राय लांनानै ओमफ्राय मेथाइखौनो मोनजायाखै मेथाइबो जाबावनांगौ मेथाइ जायाबानो एकदम सान्थि मोनथारा आङो एसे जाथारनांगौ ओमफ्राय मेथाइ जानोसै मम' फ्राइ स्टिम मोननैबो लाबाय ओमफ्राय जानानै दा बाजार थाजार दंबावो खालामनांगौ बेखौ खालामनानै थांनोसै आरो ना नायलांबाय थादों नोंथांमोना फारि फारि नै दा खामानिया एसे जोबस्रांजोबलायबाय ओमफ्राय जों जानानै दा बाजार खालामहैनो नागिरदों आरो ना दा बाजारावहाय बिमाया दाउ बिहरदों थास' बिहरदों माबा बिहरदों बे न'आवहाय बेखौ लानानै थांनोसै ओमफ्राय आंना खामानिया ओरैबायदि माने लेंनो सानसे जोबग्रा नङा आरो ना फिसा फेनलाय एसे एसे थाबाय थायो आरो ना माने सानसेजों जाबाबो जेबो नङामोन खिन्थु सानसेजों जोबा जे साननै सानथाम नांगौ मोनसे बुस्थु खालामनो खस्थ' आरो ना गासिबो बुस्थुफ्रा खालामनो थाखाय ओमफ्राय नै दा जोङो दाउ लाबोदोंमोन थास' लाबोदोंमोन दा बेखौ जों जानोसै एसे डिनार खालामनोसै ओमफ्राय नेक्स्ट देयावहाय आं एसे ओंखारदोंमोन मामिजों ओमफ्राय आङो मोनसे क्लिप लाबोदों आरो ना दख'ना दानायनि बेखौबो आं नोंथांमोननो खिन्थागोन आं सोरनाव थाङामोन ओमफ्राय मा खालाम थाङामोन ओमफ्राय सोरनि दखानाव थाङामोन आङो ओमफ्राय नैबे मादैजों आङो मा रायलायदों मा रायलायाखै मानो दख'ना देखायदों बेखौ नोंथांमोननो आङो नेक्स्ट भिडिअआवहाय खोन्थाजोबगोन स' स्टे टिउन